फिल्मफोर आंनि जोबोद बै सिगांखौ फिन केसआव फरायबावबाय सोरबा मोनसे जेबो माने मरला सोरबा दामु गै बेनिफ्राय फाइनालि बिजिनि थांगासिनो दङ मैया दावराव जानाया थांनायबो नङामोन सोरनाफोर मोनसे खामानि एकदम आर्जेन्ट ओंखारनो होदों खुसिनि खामानि आरोना बेनिफ्राय थांग्रोनोसै आवगोल शेयार खालामलांबाय थानोसै आं मा मा देखायलांनो हाया नोंथांमोना ब्लग्सखौ फुरा नायलांबानो जाबाय आं फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना फिसाजोआ ओमफ्राय ओरैबायदि ना माने बिमाया दख'ना सख'ना गानबाय नालाय बिफाजोंनो थाला आरोना बिमाया ओमफ्राय लर लर बानानै लांनांसिगौ बिफाया आजादियैथिं रिक्साखौनो मोनथ'बावाखै हाना खाफाला मोजां नङा आंजों थाफानानै बेनाबो खाफाला गाज्रि जाफाबाय रिक्सायानो लोगो मोनाखै थाबायनानैसो फैनांगासिनो दङ नै फिसालानि स्कुल मोनलायबाय आरोना सिगि सग'सो बिफाजों बामजा होबाय आङो थैखागोनसो आखायानो बायलां बायदि जाजोब्बाय बिफा थानायाव बिफाजों बामजागोन सानबाय बाग्रा जिखौनो लाबोलायासै आङो एकदम बिमाया देलायबाथाय गैला रेहाय गैया जेने थेने थादे बाबाजोंनो आइया ओरैनो लेंहरलाबाय थाखादोंमोन बुंहरलाबाय थाखादोंमोन नालाय टाइमाथ' गैयामोन ओमफ्राय आंनानो इमारजेन्सि थांनांगौ जानानै फैब्रबना होबाय आरोना स' आइनि लेंहरनायाव फुरा जासिगोन आरो माथो खालामबावनो आरो हासबेन्डआबो खनसे आलासि जानानै फैस्रानो मोननाय जासिगोन आरो जोंना आलासि जानो टारगेट नङामोन ग्रोब ग्राब मोनसे खुसखबरि जाना होनानैसो जोङो थांब्रबनो ओंखारगासिनो दङ खदमथलायाव गारि गाखोहैग्रोनोसै जों रिक्सा मोनमारासो फाइनालि खदमथलासिम गाखोनोसै ओमफ्राय खदमथलायावहाय आरोना मा मोनो डाइरेक्ट विंगार मोनगोन ना मोनला मोनाबा आधा आधा गाखोनानै थांनोसै दा आंहा थांनो मोनगोननिबो खुसि आरो मानो थांनो नागिरदों बे खारनाबो फुरा खुसिनि खारन आरोना नोंथांमोनाबो खुसि मोनफागोन आंजों लोगोसे मा बाथ्राखौ मिन्थियोबा आरोना आरो थांनाय लोगोआव दङ हासबेन्ड आरोना सोरनाफोर बिराद खुसि आंहा एकदम हासबेन्डजों थांनो मोननायखौथ' गोबाव जाबाय आङो ओमफ्राय अबेबा जारनि खालामबा लोगोआव हासबेन्ड थायोबा बेसेबां मोजां मोनो स' दिनै बिराद खुसि आरोना सोरनाफोर हानथारासै खुसि ओमफ्राय जोङो थिक थाक बासावसो गाखोबाय आरोना सोरनाफोर एसि बास आं माने बिराद बायो नै मालाय जायगा जायगा एकदम गोबानो मानो थाखाय प्लास्टिक दोनखाजोबनाय आरोना ना मानो थाखाय दोनदों आं मिथिला सिटनि खिथु खिथुआव थुनानै दोनखायो बिमा फिसा रेडि लाखानानै दङ आंना फिसाजोंबोथ' बारा हाया नङा होमबा आरो आंबोथ' बिदिनोसै एसि बासबाथाय नैबेबायदि लाखाबाय माने नैबेबायदि बास खिथु खिथुआव थेबनाय दंखायो आरोना मोनफा मोनफानो स' जोङो बख'नानै लाखाबाय आरो ओमफ्राय नै गोजौआव बेबायदि एसि ओमफ्राय दसे उनाव ओमफ्राय बेखौ खुलिनानैसो सान्थि आरोना फार्स्टआवथ' गुसुआव खुलिथ'होआखैमोन बिफायाबो ओमफ्राय उनाव खुलिबाय आरो आं थानो हाथाराना अयथासार मोनो फिसाजोआबो खेलें खेसें खालामबाय थायो आंना गारि गाखोबाथाय माने बेखौ खुलिनानैसो नै सान्थि नङाबाथ' हां थोनो मोनजोबखाबायमोन आरो सोरनाफोर आङो जाम्बि नालाय आंहा बेफोराव गाखोनाय अयभास गैया ओंखायनो एकदम एसिबाथाय आंगायल' मोनो जेरै थिनायसा ओमफ्राय बिफाजों बाम जाबाय नै गथ'आ दसे थानानैसो आरोना अयथासारथार हारसिंबाथ' जि खस्थ' मोनो आङो आरोना खर' बोरैबा मोनबाबो सोनारनानै थानो मोना आरोना आङो ओमफ्राय बिथाङा दसे गोबाव गेले साफा गुरि मोनलायबासो गोदो उन्दुलांबाय बेस्रा खुसुं खासां गेलेबाय थानानै बे उन्दुलांबासो आंहा एसे सान्थि सोनारनानै फैबाय आरोना सनाफोर आङो बिमाफोरनि बादै फाइनालि एकदम माबायाव ओंखारबाय जोङो गेटगाबारियाव ओमफ्राय पिलपिलि गाखोबाय आरोना बिजनेससिम मोनहैनो थाखाय बिजनि डाइरेक्टखौथ' मोनासैना बड'लेण्डजों फैबाय माने तामुलपुराव थांनायजोंसो फैबाय ओंखारनायजों सिखारनायजों फिसाजोआ सौहैग्रोनोसै थारमाने जोंना मेन हाइरडनिफ्राय ओंखारनाय जायगाखौ गेटगाबारि बुङो नालाय ओमफ्राय बेनिफ्राय एसे हाबबावनांगौ आरोना पिलपिलिजों हाबबोबाय जोङो 10 मिनिटानो लाया बिदिनो आजिखालि लामायाथ' मोजां गोजासै नालाय ओंखारसैयानो नै रेलगेट खाथियाव ओंखारसै सिदा फाइनालि सोरनाफोर बिजनेस सौफैबाय बेनिफ्राय स्टेसनथिंसो गाखोनांगौ जाहैबाय जोङो माने अभारब्रिजजोंसो गाखोनांगौ गोदो जोङो सर्टकाट बारस'ग्रा लामाया मालाय आजिखालि सेफटि खोथेजोब्बाय आरोना गैला दा जों बिजनि स्टेसनावसो दङ नाङाबाबो आरोना ट्रेन स्टेसनावहाय स' बिजनि स्टेसनखौबो नोंथांमोना आं देखायफेराखै एसे देखायनोसै एसे क्लिप लालांनोसै ओमफ्राय गोदो जों बबेथिं गुलगुला बारस'नानै कलेजाव थाङोमोन बेखौबो एसे देखायनोसै आरोना दा गैला सेफटि जाजोब्बाय एसे अभारब्रिजजों फैयाबा एसे गोजानजों फैनांगौ जायो ओंखायनो अभारब्रिजजोंसो जों गाखोनानै फैबाय आरोना बिराद गोबाव जाबायमोन बिजनि स्टेसनावबो फैयाहाय ओरैनोबाबो आगोलावबो एथबां खामानि गैखायामोन बाट बङाइसिम थांबाय थानाय जायोमोन आनैमोन दंमोन नालाय ओमफ्राय हाबा जानानै आरो माथो होनबावनो आरोना नैबेबायदि सेफटि होजोब्बाय गोदो गैयामोन जोंनि समावहाय सौफैनायावबो जेबो टाइम लायाखिसै बेसेबांबा गिदिर बासजों होर फैबाय नालाय
AC बास आंथ' हाथारामोन उनावहाय गोजौनिखौ बाहेरा बार फैग्राखौ खुलिनानैसो मा होनो बेखौ मोनथिलायलाङा जेरावबो मोनबोआखै नालाय बिदि लिरनायखौहाय गाखोनोबो मोनफेरबाय थाया नालाय ओरैनो नर्मेलि माबा मा होनो विंगार टुंगारसो जोंहा जार्नि खालामो ना खाथि ओंखायनो आरोना स' अभारब्रिज ओंखारबाय गथ'आनो बोरैबासो आंना बिफाजों थाया मालाय बिफाखौ सेंग्रा बादिसो थाबायहोबावो जारलासो बिमाया जों जाला बुद्रा बेगाबो लेडिस बेग नालाय बिफाखौ बोरै लाहोलायखो हम जारला एसे देखायनो बेनो जोंना बिजनि स्टेसनाहाय ओंखारनोसै जालायबाय थांदो बाबाजों दा बांसिन साफ साफाय खालामनानै गिदिर नुबाय स्टेसनखौहाय आगोलाव ओरैनो थेलेबलेबमोन नांगौ रोखोमनि गारि ट्रेन लाखियो बेहायबो बिजनियाबो आजिखालि देरबाय गोदो जों सिख्ला समावहाय बांद्राय एथबां हेभि नङामोन दा बुहुद दखान सखान गिदिर ओंखारजोब्बाय माथो होननो बायथो थाबाय थानो आवगोलनि जुगा ना थ'दो सनाथ' थाबायबाय फिसाजोहाय दा खयै खथे नै फिसा लामा हाबसोग्रा दङ आरोना बेजोंसो जोङो माबायाव रिक्सा स्टेन्डआव हाबहैनोसै दखानाव एसे हाबनानै जाग्रा लांफानोसै बिखुनजोनो जाग्रा लांफायोनो मालाय एसे थ' मेन बाजारथिं जों थाङासै आरोना आं मेन बाजारखौ देखायनो हानाय नंला मेन बाजारजों थांबा एसे गिदिंलांनाय जायो ओमफ्राय जोङो सर्टकाटजों फैबाय माथो जेबो बायाबालाय मेन बाजारजों माथो थांबावनो नङा होमबा बे अभारब्रिजजोंनो ओरै बारस'नानै ओरै फैबाय आरोना खोलाथिंनिफ्राय साहाजों हाबबोनानै फैबाय ओरै ओंखारसै फिसा खनाजोंसो हाबबाय खना एसे जाहैयो रिक्सा स्टेन्ड बेयावनो उलुबारि पानबारि होननाय जायगायाव बेयावनो हाबजोबो आरोना बेयावनो थायो गारिफ्रा बेयावबो एसे बाजार मार्केट जायो आयै नै जा मोजां मोसाबाय सिरानि आंना फिसाया बिमाया कपिराइट फैबाथाय गैला आरो फिलफिलियाव गाखोफिनलायबाय एसे जाग्रा लानानै आरोना एबार सिदा न'आव थांनोसै जुबुसुस फैबाय बबेथिं हाबो बबेथिं मायो बेखौथ' मोनथिनाय नंला नोंथांमोना जाय मिन्थिया आरो जाय जायखौथ' बोरै मिन्थियो बे मिन्थिखासिगोन आरोना बबेथिं हाबनांगौ बबेथिं मानांगौ हाबग्रा लामायाथ' मेरला ओमफ्राय मेन हाबग्राखौ आं खिन्थागौमोन आरो बेजों फैयोबा खिन्थु जों दा एसे बारस'नानैसो फैबाय आरोना थिक थाक फिलफिलि सालायग्रायाबो जोंनि गामिनिनोखा ग्रोब लोगो मोनबाय सिधा न'आव लोगो हमहैनोसै फाइनालि रिक्सानिफ्राय ओंखारबाय सोनाबा बे जाबाय सरब ओरै थांबाय सानजाहा ओमफ्राय जोंहा हाबनांगौ एसे नो प्रब्लेम जोंनाबो मेन सरबनि खाथियावनो फिलफिलिनिफ्राय ओंखारबानो मोनो आगानैल' हरनांगौ बिजनिफ्रायबो जेबो गोजान जाया जोंना बिदिनो मा होनो गोदोथ' स्कुलाव थाबायनानै थांनाय समावहाय माबा जायोमोन आरो बिदिनो जोङो आधा घन्टासोनि बारा लायोमोन आरो रायलाय होनलाय थांबाय नालाय लोगोफोरजों आरो मालाबा लेट जादों हारसिंबो आधा घन्टायावनो मोनहैयोमोन ओमफ्राय साइकेलफोरजों बिदिनो 10 मिनिटसो आइडिया खालामदो बेसेबां ओरैनो आराय ना 2 बिदि लिरनाय दं आरोना दाथ' थाबायला रावबो सफैबाय जोंना आंनि गोबाय देरायाव जेराव आं देरदों गुलि मा बेनिफ्राय नैबे फोथार जोंना एकदम न'नि अपोजिटआव फोथार आं आगोलावबो मोनसे भिडिअ'आव खिन्थाखादोंमोन बाट बे भिडिअ'खौ बारा नायाखै अब्ला आंना साबस्क्राइबाराबो बुहुत खममोन ओमफ्राय मा सना थांदो आबैजों हाबहैग्रोनोसै सोनाफोर गेट हाबजेननायाव जोंना माबायदि एसे देखायनो आङो बैनिफ्राय ओंखारनानै ओरै थाबायबोबाय ओमफ्राय ओरैबो थांबावो आलदा गामि ओरै थांबाय जोंनि एकदम गामि गोथौ एसे गिदिरा आरोना डाइरेक्ट सरबानो लांजोबखायो फैदो मा सना फिसाजोआ गोदान जायगा नालाय आंहा बेनिफ्राय नै मालाय गया आइना गोबाय देराय आंना गोजाननिफ्राय एसे देखायनोसै आङो बिमानि पारमिसन लानांगोन ना मा आंनि न'खौ भिडिअ लाफैला बायदों होनबा ओमफ्राय कफि कफा बिथांमोनहा गैला आं जेबो मोनलांनाय नंला अपमान मोसौसो जाहोजोब्बाय नै जाग्राबो गैया बिस्रा मोसौसो जाहोला जोब्बाय ओमफ्राय ओरै बे जोंनि नङा आरोना सासे आबैमोननिसो हाबग्रोनोसै नै गोबाय देराखौ हनै माबाया जोंना फाक्कानि गेटआ बिलाय मा लाब्रा नामा इयो मा लाब्रा मा जाहोनो नागिरखोथाय बिजामादैनो सेस नुखादों जोङो ओमफ्राय मिनिनानै थैगोन नै सासे मानसिया सौफैग्रा बिखुनजोखौ दाउ संदों माने बेखौ होजोनानै खानानै लाबोबावबायसो लगे आरोना माबा नोरसिं ओमफ्राय फाराथिनायखौ बिखुनजोआबो होला मिनिनानै थैनोसै गोरलै एसे मोनदों बेखौ होसिगोन आरोना सौफैस्लाब मोना बेखौसो खादों बिथाङा दाउ ओंख्रि संदोंबा बेखौ होदो आइ होननानै जारला दंखल बोरियाव एसे आथिं आखाइ सुना लानोसै मोजां मोनथोंसै
गसै दैया गयो मालाय नै बुबाबा गथारो दैया सिन्था गैया बिसिना गोदोनिफ्रायनो दैनि अभाब गैया जोंहा ओजों बोरायनावसो दंखला एकदम नारखोलायनाय जोंना हाजो हाला खाथि जाहैबाय नालाय थान्दा ओमफ्राय सनाफोराना खाफाला बिदिनो जेरावखि थाया न'आव सौहैस्लाब मोना गाइखेरानो गैयासो होनजाबाय माने गाइखेरानो गैला जाहैदों एसे फिसाया जाबावोमोननो ओमफ्राय सेरला जों आरो गाइखेरसो आराम लोंफैनोसै होननानै जाग्रा लानानै फैदों ओइ मा फैसाया जिगोन ओमफ्राय मा खालामनो दखानावसो लिकुइड लायनोसै आरोना आङो बिसिगोन दे मा लादो फै जारलासो गोदोसोमोन गाइखेर जोबनो गैयामोन दा गैया लिटिं फिटिं जालांजोब्बाय फैदो आंनि खुसिनि ठिकाना गैया आरोना बयबो गावनि जोनोम जायगायाव फैबा खुसियानो आलदा जाखायो हाजार गोबावनि फुराना न'खर संसार जानायानो जाथों ना मा होनो बारा गोबाव थानो सुखुवा अब्लाबो बिनि खुसियानो आलदा जायो आरोना सोनाफोर स' आंहा दा जोबोद खुसि आइदै थ' आरो आइनि मिनिनाय बाबा बिजामादैखौ नुस्लाब मोना आग्लाग्ला हाबैबाय नालाय बिजामादैयाबो हाजोआव सानैजों मालाय ओमफ्राय गुबदा गुबदिसो एरना बुलाय होगारगारना मा होनो गाइखेर लाबनानै लगे साहा ओमफ्राय नै इयो देसि बिमानि मोनथानसै दुन्दिया होखाबाय आरोना ओमफ्राय सोरनाफोर भिडिअखौ मालाय आरो मानो गोलाव खालामबावनो बिमानि रुम बोराइनिफ्राय आङो बे भिडिअखौ फोजोबनोसै बेहायनो दाथ' बिजनियावसो दंफैखासै आरोना बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आं बारा बिजनि टाउनफोरखौ डिटेलावसो आं देखायनो एकथुग्राबो देखायनो हाखायासै ओमफ्राय मालाबा नेक्स्टआव आं देखायनो सेस्था खालामसिगोन आरोना जाय नुवाखै आरो जाय बिजनिनि लोगो मोनबा सौग्रावबा रायज्लायबानो जाबाय आंजोंहाय सोनाफोर बेनिफ्राय साहा थाहा लोंना लानोसै एसे सुखु दुखुनि बिमाजोंबो रायज्लायनांगोन ना बेनिफ्राय आरो बिजामादै बिखुनजो रायज्लायनायखौलाय बोरैथो रेकर्ड खालामबाय थानो नङा होमबा सोनाफोर स' दोनथ'नोसै आङो साहा पानि लोंनानै लानोसै लासैनो जानानैबो लानोसै मा संदों दा देखायबावगोन आङो नेक्स्ट भिडिअआवहाय बेनिफ्राय सोरबाफोर हम टावार नांगौबा कमेन्टआव हरबानो जाबाय आरो नोंथांमोना हम टावार नाङा होनबाबो नांगौ होनबाबो आं लाबोदेरखागोन आरोना आं सामिल खालामखागोन जिहेतु आं जेराव थायो बेयावनो ब्लग्स बानायखायो नालाय सोनाफोर स' बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होलांदो सोनाफोर स' मालाय रायज्लायगासिनो दङ सानैजों सोनाफोर स' थेंक इउ स' माच बेनिफ्राय मोनसे खोथा आंबो नोंथांमोननि भिडिअखौ मैया बिराद नायदों दे जाय भिडिअ हगारदों नायाखै नङा नायदोंआनो आङो ओमफ्राय आंहाथ' दा एसे बेस्थ' नालाय थाबथालांगासिनो दङ मारै भिडिअ बानायदों दानिसो फैदों दानिसो खोरखिनिफ्राय मा पेटे रायलायगासिनो नुदों आंखौ स' नै लामायाव रायलायनाय मादैमोनाबो हाबफैसिगोनसै आरोना सोनाफोर स' एसे बिसोरजोंबो रायलाय होनलाय खालामसै आङो स' थेंक इउ स' माच